आइलै डाक्टारलै मोनथाबलायदो हाथारला आं थानो मैया फिथि जानानै मा मोनजाफ्लांगो जिउनि साबायलै डाक्टारलै नायदो मैया मा जादोंमोन दिनै माने उदै दिननो हायाखै नामा अब्लाबो नों नो टेनसन बे इउटुब डाक्टारा इउटुबनिफ्राय सोलों सब सिकित्सा खालामजोबखायो नोंनि उदैखौ आं 1 मिनिटावनो साफा बानायगोन हा इउटुब डाक्टार नोंजों माथो कुनु भरसा गैया अ माय गड माने लेखानि कुनु डिग्रियानो गैया नोंहा माबायदि डाक्टारलै जेखि जाया नायदोलै साथारबाय नो टेनसन बे इउटुब डाक्टारा जि खामानि मावो फुल ग्यारेन्टि दानो नोंना उदै सानाया हामजोबगोन आच्छा तारमाने नोङो बिजि थुनांगोन थाफ्लियाव ए मा खर' बुं नोङो बे उदैयाव सानाय बे थाफ्लिजोंलाय मा कानेक्सन थाफ्लियावलाय मानो बिजि थुनांगौ दाद बोरगौ नों डाक्टार ना आं डाक्टार इउटुबाव सोर नायदों आं सोर आइ एम इउटुब डक्टर आं जि खालामो बेखौनो खालामना बिजि थुगासिनो हा बिजि थुनो ना आं नोंखौ कुनु भरसा मोनाखै जायखिजाया आंखौ खर' सानायनि मुलि हरदो थांसै आं हा खर' सानायनि मुलि अके वेट बिजिफोरना माथो मुलियानो गैयालै डाक्टारना मा बिलाय होद भरसा गैयालै माथो खरस जाबायलै माबायदि मुलिखौ हरखोफ्रामलाय थार सुथार लागाथाय आंलाय ओरैबो सैमा डाक्टारनो फन हरथारलां मा मुलि हरदोंलै बियो हेल' इउटुब डाक्टार हेलो यस I am YouTube doctor. What is your problem? प्रब्लेमखौ गुलि बारो मा मुलि हरदों नों आंनो खर'आनो थिं थिं साबाय खोमा थोमा उखुन्दै खुनाय बादि मोनजोब्बाय आं अ आच्छा नोंलाय मा मुलि गैयामोन बेथा गोसोखांलाय खर' सानायनि होमबालाय बेखौ नायनानै मा खर' साया खर' हामगोन नामा हा